खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। 227 दावबायारि लानानै बिरनाय इन्डिग' उरांआ अख्राङाव बिरबाय थानाय समावनो हरखाबै फैनाय बारहुंखा सारअन्थाइ गावनाय आरो अन्थाइ गोग्लैनायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। अन्थाइ गोग्लैनायजों उरांनि मोखांनि बाहागोआबो बायदों। गिख्रंथाव बारहुंखा लोगो मोननायनि जाहोनाव उरांआ थिर गैयै जादों, जायनि जाहोनाव दावबायारिफोरा गाव गावनि जिउखौ रैखा मोनगोन ना मोना बेखौ लानानै मोनसे गिखांनाय सोमजिदों आरो उरांनि सिङावनो हालाय-हाफाय जानायखौबो भिडिअ सेबखांदों माखासे दावबायारिफोरा। अख्रां सायावनो बोथोर गाज्रिनि थाखाय गिथावना बेबायदि थासारि जानायाव इमारजेन्सि लेन्डिंनि थाखाय पाकिस्ताननि लाहौरनि एयार ट्राफिक कन्ट्रलजोंबो सावरायदोंमोन, नाथाय इमारजेन्सि लेन्डिं खालामनो होआखै पाकिस्ताननिफ्राय। पाकिस्तान हादरारि सुबुंथिनि बेरेखा खामानि मावदों बेयो रोखा नुजाथिदों। उनाव भारतनि दावबायारिफोरखौ लानानै इन्डिग' उरांआ श्रीनगराव खुनुरुखुमै लेन्डिं खालामफैनो हादों। जाथायजों रावनिबो जिउ खहा जायाखै। गासै सा 227 दावबायारिफोराबो रैखाथियै सौफैनो हादों। ट्रेक्टर बेलथायनायनि जाहोनाव सानै सुबुंनि जिउ खहा। हाल एवबाय थानाय समावनो ट्रेक्टर बेलथायदों, जायजों सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। मुङा फारियै साद्दाम आली आरो प्रणब बर'। भेरगावनि खाग्राबारि खासियाजुब्बायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय खासियाजुब्बायाव हाल एवबाय थानाय समावनो ट्रेक्टरा बेलथायनानै होदों, जायजों साद्दाम आली आरो प्रणब बर'नि सायाव ट्रेक्टरा होसिनदों आरो बिथांमोनहा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानायनि उनावनो ओनसोलाव दुखुनि थासारि जानायखौ नुनो मोननाय जादों। पान्जाब, हारियाना, बिहार आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जोंनि आसामाव अमा लाबोनायनि थाखायनो जोंनि आसामाव अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारआ बांदों। बरपेटायाव आफ्रिकान स्वाइन फिभारआ गोबां बांनायखौ नोजोर होनानै अल आसाम गाहरि पालक सन्थाया जिब-जुनार बिफाननि मन्त्रि कृष्णेन्दु पाल बिथांखौ लोगो हमदों आरो सावरायदों। गुबैयै पान्जाब आरो हारियानानिफ्राय जोंनि आसामाव अमा लाबोनायनि थाखायनो आसामाव अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारआ बांदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनिखायनो 3 दानसिम आसाम आरो सोनाब बंग'नि सिमा श्रीरामपुर, बक्सिरहाट बेफोराव जाहाथे रेलजों लाबोनाय आरो गारिजों अमा लाबोनायखौ बन्द' खालामो बेनि थाखायबो खावलायो अल आसाम गाहरि पालक सन्थानिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदि गुबुन रायजोआव अमानि बेराम जायोब्ला बिथांमोनहा नर्थ इस्टखौ डाम्पिं जन हिसाबै साननानै अमाफोरखौ नर्थ इस्टआव लाबोयो, जायनि थाखाय नर्थ इस्ट अदेबानि जोंनि जायगायाव अमानि बेरामा गोसारफैयो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो 3 दानसिम सोनाब बंग' आरो आसामनि सिमा श्रीरामपुर आरो बक्सिरहाटआव जाहाथे रेल आरो लामाजों अमा लाबोनायफोरखौ बन्द' खालामो बेनि थाखाय खावलायो आरो उननि समाव अमाखौ लाबोयोबाबो जाहाथे टेस्ट खालामनानै लाबोयो बेनि थाखायबो खावलायो। अल आसाम गाहरि पालक सन्थानि बेफोरबायदि सावरायनायनि सायाव बिथा खालामनानै जिब-जुनार बिफाननि मन्त्रि कृष्णेन्दु पाल बिथाङा दा मोनसे हानजाखौ नायबिजिरनो थाखाय दैथायहरबाय होननानै फोरमायथिदों। बिमा गोमानायनि खौरां। फिन सासे बिमाया गोमाबाय। गावनि फिसाफोरखौ गारनानै बहाबा गोमाबाय सासे बिमाया। बे खेबाव बाक्सानि बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय बरखारुवा गामिनि सपन बर'नि अनजालि बिसि सिमा बर'आ गोमादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 22 मे फुंनि 10 रिंगायाव फिसाज्ला गेजेरनि बेंक एकाउन्टआव साइननि गोनांथि दङ होननानै टिहु फारसे ओंखारलांदोंमोन। बे समनिफ्रायनो बे साननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखै सिमा बर' बिथाङा। फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला टिहुआव थांनाय समाव गाव गिबियाव फन खालामदोंमोन आरो फनखौ रिसिभबो खालामदोंमोन, नाथाय उननि समाव रिसिभ खालामाखै आरो बेबायदिनो उनावहालागै बिसिनि मबाइला सुइच अफ जालांदों आरो दिनैसिमबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बिथाङा बबेयाव दङ आरो माबोरैहाय दङ बेखौ लानानै न'खरनि सोद्रोमाफ्रा जिंगायाव गोग्लैदों। बेनिखायनो सोरबाफोर सिमा बर'खौ बहाबाफोर नुसनबायोबा नङाबा सिमा बर'आ जुदि बहाबाफोर थाखोमानानै दङबा बेखौ जुदि नुयोबा नोंथांमोना जाहाथे न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरो बेनि थाखाय खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय फन नाम्बारा 8453507043। खेबसे बुंबावनि 8453507043। बिटिसिनि राजखान्थिखौ लानानै एमएलए अखिल गगैनि बिबुंथि। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव UPPL आरो BPF ज' जायाब्ला बर'आ गावखौ फोथैनानै लानाय बायदि जागोन होननानै बुंथियो एमएलए अखिल गगैया। एमएलए अखिल गगैया BJPनि
हेंथा बिबुंथि होदों। अखिल गगैया बुंथिदों दि BJPआ गिबियाव मालायनि बिखुङाव गाखोयो, बेनि उनाव बे ओनसोलारि राजखान्थि दोलोखौ लोरबां खालामो। बेनि उनाव BJPआ गावनि बिखुङाव ओनसोलारि दोलोखौ दैखाङो आरो उनाव गारनानै गाव हारसिङै खारलाङो। बेबायदिनो BJPआ गिबियाव हाग्रामा महिलारिजों बुजा-बुजि जादोंमोन, बेनि उनाव UPPLजों लोगो जाबाय। UPPLनि बिखुङाव गाखोनानै BJP राजखान्थि दोलोआ BTADआव हाबदोंमोन। बेनि उनाव BJPआ UPPLखौ गावसिनि बिखुङाव दैखांदों आरो UPPLआ दा खुनुरुखुमैसो थांनानै दङ होननानै बुंथियो MLA अखिल गगैया। आरो बे BTC बिसायख'थियाव UPPLखौ बुरलुंबुथुर दैयाव BJPआ गारहरगोन। BJPआ गाव हारसिं बिसायख'थिखौ गेलेगोन आरो सोरखार दागोनबो जानो हागौ होननानै बुंथियो। मोननै ओनसोलारि राजखान्थि दोलो UPPL आरो BPFखौबो बुथारगोन आरो बे राजखान्थिखौ जुदि बुजियाबा 2025आव जानो गोनां BTC बिसायख'थियाव बर'फोरा गावखौनो फोथैनानै लानाय बायदि जागोन। बेनिखायनो UPPL आरो BPF ज' जानानै बिसायख'थि गेलेनो नांगौ होननानै खावलायो MLA अखिल गगैया। गोदान दिल्लीआव राइजिं नर्थ इस्ट इनभेस्टर्स सामिट 2025 खुंनाय जादों, जेराव भारतनि गेदेर गेदेर इन्डास्ट्रियेलिस्टफोर जेरै रिलायन्स इन्डास्ट्रिनि चेयारमेन मुकेश आम्बानी, आदानी ग्रुपनि चेयारमेन गौतम आदानी, वेदान्ता रिसोर्सेसनि फाउन्डार आरो चेयारमेन अनिल अग्रवाल बिथांमोनजों लोगोसे गोबां गेदेर गेदेर फालांगिरिफोरा बाहागो लादों आरो बेयाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बाहागो लादों आरो आसामनिफ्राय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेयाव बाहागो लादों। सा-सानजा भारतआव फालांगियारि फसंथानफोर बानायनायनि सायावनो सावरायनाय जादों। मुकेश आम्बानी बिथाङा फोरमायथिदों दि आसाम बा नर्थ इस्टआव फैगौ 5 बोसोराव 75,000 कोटि रां इनभेस्ट खालामनाय जागोन। मैगं-थाइगं आरो फिथाइ-सामथाइनि सायाव इनभेस्ट खालामगोन जाहाथे आबादारिफोरनि रां आरजिनाया बाङो होननानै फोरमायथियो। लांदां हाफोराव गासै 350 इन्टिग्रेटेड कम्प्रेस्ड बाय'गेस प्लान्ट बानायनाय जागोन। गुवाहाटीआव एडभान्स मलिकिउलार डायग्नोस्टिक आरो रिसार्च लेब बानायनाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। ओजोंहाय गौतम आदानी बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय दान मोनथाम सिगांनो आसामाव 50,000 कोटि रां इनभेस्ट खालामनाय जाखाबाय, आरोबाव 50,000 कोटि नर्थ इस्टआव होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बे खेबाव सुबुंफोरनि सायावबो रांखौ इनभेस्ट खालामगोन जाहाथे ओनसोलनि सुबुंफ्रा खामानि मोननो हायो, फालांगि खालामनो हायो, बेनि थाखायनो सुबुंनि सायावबो रांखौ इनभेस्ट खालामगोन होननानै फोरमायथिदों। आरो वेदान्ता रिसोर्सेसनि फाउन्डार आरो चेयारमेन अनिल अग्रवाल बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि अइल, गेस, नेचारेल रिसोर्सेस, ग्रेफाइट आरो माखासेयाव गासै 70 निफ्राय 80,000 कोटि रां इनभेस्ट खालामगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। COVID-19खौ लानानै अदेबानि कर'नाखौ लानानै हादराव फिन सिगांनि बायदि गिख्रंथाव थासारि फैबावगोन नामा? जोंनि भारत हादरावबो सिगांनि बायदि गिख्रंथाव थासारि फैबावगोन नामा? COVID-19नि बांनायखौ नोजोर होनानै दिल्ली सरकारा सांग्रां जादों। डाइरेक्टर जेनेरेल अफ हेल्थ सार्भिसेसनिफ्राय एडभाइजारि फोसावदों। एडभाइजारिनि बायदिब्ला दिल्लीयाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै देहा फाहामसालिफोरनि मेडिकेल डाइरेक्टर, मेडिकेल सुप्रिन्टेन्डेन्ट्स आरो एडमिनिस्ट्रेटरफोरनिसिम एडभाइजारिखौ फोसावदों। सोरखारि आरो सोरखारि नङै देहा फाहामसालिफ्राव जाहाथे थाग-थियारि जानानै थायो, बिसिना, अक्सिजेन, एन्टिबाय'टिक आरो गुबुन गुबुन मुलिफोरजों लोगोसे भेक्सिनफोरखौ एभेलेबल लाखिनो थाखाय खावलायदों। बेनि अनगायैबो इकुइपमेन्टफोर जेरै भेन्टिलेटरफोरा मोजाङैनो दङ ना गैया बेफोरनि सायावबो जाहाथे मोजाङै नोजोर होयो, बेनि थाखाय खावलायदों। लोगोसे स्टाफफोरखौ जाहाथे थाग-थियारि जानायनि सायाव ट्रेनिं होयो, बेनि थाखायबो बिथोन होदों। इनफ्लुएन्जा लाइक इलनेस आरो सिभियार एक्युट रेस्पिरेटरि इलनेस बेफोरखौ जाहाथे पर्टेलाव डेइलि बेसिस आपडेट खालामो, बेनि थाखायबो बिथोन होयो दिल्ली सरकारा। घोस्ट सिम कार्ड अपारेशननि गेजेरजों आरोबाव सासेखौ हमनो हाबाय। बङाइगावनिफ्राय अफजल हुसैन मुंनि सासे सुबुंखौ हमनो हादों। फोरमायथिनो गोनांदि सुथुर हादर पाकिस्तान हादरा भारतनि 1100 सिम कार्डनि गेजेरजों भारतनि स्रोत खौरांफोरखौ बुथुमनो नाजादोंमोन। भारतनि सिम कार्डजों भारतआव वाट्सएप खुलिनानै बे वाट्सएपखौ पाकिस्ताननिफ्राय बाहायदोंमोन। भारतनि सिम कार्डखौ पाकिस्तान फारसे दैथायहरनायाव माखासे दुथांफोरनि आखाइ थानायखौ इन्टेलिजेन्स रिपर्टआ मोननायनि उनावनो सांग्रां जादोंमोन आरो घोस्ट सिम कार्ड अपारेशन दानानै बेनि गेजेरजों अपारेशन खालामदोंमोन। आसामजों लोगोसे राजस्थान, तेलेंगाना आरो दिल्लीयावबो टीमखौ दैथायहरदोंमोन आरो जोंनि आसामाव गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाखौ मावदोंमोन। बे लेखायै बङाइगावनिफ्राय आरोबाव सासेखौ हमनो हादों। मुङा अफजल हुसैन। फोरमायथिनाय बायदिब्ला अफजल हुसैना CSP सेन्टार बेखेवनानै हादरनि बेरेखा खामानि मावगासिनो दंमोन। बेनि सायाव रिपर्ट मोननायनि उनावनो सिग्रोमनानै बङाइगावनि अफजल हुसैनखौ हमनो हादों आरो बेनि सिगां धुब्रि बेलासिपारानि सादिक, आरिफ, आकिक, साजिद, अरशद, जाकारिया,
फाजल आरो हाफिजुरखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो दासिम बे केसआव गासै 60 खौ एरेस्ट खालामनो हाबाय। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटरसाइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटरसाइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP 160 मडेलनि मटरसाइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिवा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोना। गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन। थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।